जागोन बाबुआ। थाइजौ। थाइजौ दा थाइजौ मोनालै ओंखारसैलाय। आं माबा खालामनो। बिदि खालामबा जेबो जाया नामा हो? ओ गिलायलाङो आं। खिथुआ मा नांजोबखो गोलैदोंमोन नामा? बाबु गोलैदोंमोन? गोलैयाखै। नायफैलाय साखाया गिदिंबाय थादों। आइदि बाबु दाना गिदिंना साला गिदिंना दाना गिदिंना गिदिंना दाना हनै हनै गिदिं गिबाय हनै दाना बाथा फैदों गावहा गिनानै। ओइनै ओइनै मावग्लुंलाय माथो। मारै र' दलथा दलथा दाना गिदोंना बेखौ जाबाय। जाबाय गिलायलायदोंना बाबु गाखोला एबार। गाखोला। गाखोला एबार नोंखौबो दलरसो गाखोना थानो थिनदोंमोन नों मानो बैखौ गानाय? नै बेखौ क्लासखौ अननानै ओरै खालामनांगोन निउट्रेल जायो होमबानो। खनसे सालायखांखाबाय ना गुमैनि गारिखौ। हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थाबाय। ओमफ्राय मिस्टारजों बाबुजों बाबुआथ' थांफानो नागिरखाथारो दा ओमफ्राय लांफाबाय आरोना ओरैनो नाल'सो लाबोखागोन खोमा। ओमफ्राय जोंनि नैबे खाथियाव थाग्राया फ्लेटआव थांबाय होननाया बियो मादैया दहायो जोंनियाव नोरसिं दं नालाय बेखौ बिहरदों ओमफ्राय बेखौ हैना फैगोन खोमा बाबुखौ लांफानो ना मानो जादों आरोना लांफागोन ना मागोनथाय जिखुनु दाबो सफैफिनाखै। लांफायाबा बाबुखौ दोनफैगोन ओमफ्राय लांफायोबा लांफासिगोन आरो। ओमफ्राय आं ओंखाम उखैदों जानो ओंखाम जानो नागिरदों। ओंखाम एसे दंमोन ओमफ्राय आलुजों फान्थावजों लाब्राबो दंमोन ओमफ्राय बेखौ एसे जानो नागिरदों आङो। संख्रि जा जाफ्लाङो आङो संख्रि नङाबानो ओंखामा हाबथारा आंना। दालि संग्रोनो नागिरबायमोन संसिगोन ओमफ्राय नै थावानो नैबेसेल' दङ। मैया सानावबो बावबोबाय ओमफ्राय मोनायाव थोखागोनबा गाबोन लायसिगोन होनना लायासै। ओमफ्राय नै दाबो बिसोरो फैयाखै ओमफ्राय दा बावबावगोन ना मागोनथाय फन हरसै आङो बेजों दालिखौ संसै। एसेयानो जाखायो साथामनिल' आरो बारा थाव बुरजा बुरजाखौबो बालायलाङो आं जानो। रुनानैसो जाबासो साबसिन दालिखौ। आग्लायलायबावबायसो नै एसेनो। फैबाय बिसोर फैबाय फैबाय। ओइ थावाथ' गैयामोन ना लाबोबाय दा बेखौ बावबावबाय साननासो फन हरनो नागिरबायमोन आं। टमेट' ना संदो। हैना फैदों नामा माबाखौ नोरसिंखौ? ओइ मार्केटआवनो जादों दिनै बाजारा जेम फैनाय बन्द। मानसि खमखाय माबाखौ बेयावनो बानायखानोसै हैना फैबाय आंनो रावबो गैया हिनजावल' दङ सासे ओमफ्राय साहा फुदुंना होबाय आं लोङा होननानै ओमफ्राय। दिदि मोननाव थांदों बाबु दिदि मोननाव थांदों बा मालाय। सिन्था जालायनासो ओंखाम जानो नागिरबाय आं नै संनायाबो लेट जाखादोंमोन ना। टमेट' ना आंनि फेभराइट ओंख्रि गोजां बोथोरनि ओमफ्राय मैखुन गोजां बोथोरनि ओंख्रिया आंनिया बेलाय। मोजांखौ लाबो दे। गाफ्लाबानो मोनजायो माथो नों। बाबु। गाफ्लायो नों गाफ्लादों गाबथारदों हो? बाबु। गाफ्लादोंसो न थांला ना गाफ्लादोंसो बाबुआ। नै सिमा होगोन नै बाबुआ नै बाबाखौ बेहायलाय। होआ दे मामिखौसो होयोना होआ। ना। नोंनिया मोजां नङानो जोयोसोनो दारि उन्दुनानै सिखारग्रो मोना बाबा दखानाव लिंलायबाय माबा स्लाइस बाटार जानो होनबाय थादों। दाख्लैनो बिदोंमोन गथ'आ, ओमफ्राय जा दाख्लै दस्रा गावबो बिफिननो रोङाखै आरो खनसेल' बिदों। ओमफ्राय दिनै गोसोखांफिनबाय खोमा, थगायबाबो हायासै। सिखारग्रो मोना ओंखाम जानो जासिबा ओंखामखौ जाथ'वा होनलायलायबाय। ओमफ्राय थगायबाबो हायासै, लांनांबाय। ओंखामखौ जायाखैमोन बियो, खिन्थु दहायो खमला जादों, आंगुर जादों, उदै बुंदों खोमा। आरो दहायो थांफादोंमोन ना बियो, थांफाना फैदों नार्सिं हैनायाव, बेयावबो माबा माबि मोनजाबोदोंनो। ओमफ्राय टाइमाथ' जाखाबायमोन नालाय, ओमफ्राय फैनानै आरो खमला एरि जानाय जानायखाय उखैयाखै खोमा दाबो। आरो दाबो उन्दुना सिखारनानै दसे गाइखेर जाबाय नालाय, उन्दुना सिखारनानै गाइखेर जानाया एसे खम जाबाय, खिन्थु जायो आरो दाबो जानाया, खिन्थु खम जाबाय आरो सिगांनि बायदि। ओमफ्राय उन्दुनानैबो दानिया बारा नागिरला, हारसिंनो सिखारो। ओमफ्राय मालाबाल' गाइखेरखौ जानो बियो आरो दिनै जालायदों। ओमफ्राय दा थगायबाबो हायासै, लांनांलायबाय दखानाव। दा माला जायो नायनोसै। दखानाव थांफिनदों सासेया, बाटाराहाय डेट बारनाय, ओमफ्राय बेखौ सोलायनो थांफिनदों बियो डेट बारनायखाय। बाबा थांबा बावनो गाबदोंमोन। हाय होन दे, हाय होन होना होननो बादों। कारेन्ट थांलायबाय, दामानि कारेन्टआ थांलाबाय थादों दाबायदि समाव। मोनायावबो थांलायलायो, ओमफ्राय एसे गोबाव गोबावबो थाबावदोंसो, दाबो फैयाखै, एसे गोबावानो जाबाय। माबा चार्जिं लाइटसो होना दोनदों। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।